दिनै सरकारा दिनै बिटिआरनि सरकारा थाबैनो मख'नांगौ दिनै गोबां खस्थ' मोननानै दङ दिनै गोबां दुखु दाहा सैसोनानै दङ जोङो गाव गावनि फिसायनि थाखाय जानाय होननायानो फैया जाय बिथांमोना दङ बिथांमोननि थाखाय आं गसाइनियाव आर'ज खालामो जे बिथांमोननि जिउआव बिथांमोनहा मोनसे बाथ्रा दङ असमियाव देखरके मामा दाङर नहय होननानै जे हादोरनिफ्राय जाथिनिफ्राय बिमाया देरसिन नङा लाजिहां मिनिहां खालामो मानोनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लगाव जोंहा दा नै मैयाहाय आं माने टाइमखौ मोनासै भिडिअ बानायनो मैयाहाय जों एसे माबा खालामनानै उन्दुबाय आंथ' उन्दुलांग्रोदो आरोना बिथांमोना उन्दुलाङाखैमोन बिथांमोना मा खालामखां जि मिथिला दा सोंगोन आङो ओमफ्राय जोंहा नै लोगोआव दङ सासे नैबे आदाया जागासिनो दं एकदमबारे ब्रेकफास्ट आरो लोगोसे जोंहा नै बसा जागासिनो दङ ब्रेकफास्ट गुड मर्निं नै दावदै जाखांबाय दा नै परथा जागासिनो दं परथाजों माबा काबालि बुट जागासिनो दङ नैबे रुमाव थादों आरोना ओमफ्राय आं डाइरेक्ट एसे मेंनायखाय उन्दुलांफ्लांदोंमोन ओमफ्राय आं हरनि 3थासोआवसो थर मोनबाय अब्ला मेरा उन्दुथ'वाखैमोन आदा सिलभेस्टार गैला खिथुयै आं लागासिनोमोन ओमफ्राय लोगोसे नैबे आदाया उन्दुलांथ'वाखैमोन 3थायाव जेब्ला नों उन्दुलाङो नोंथ' ओंखाम जायासैना माने बुस्थुआ बिराद मेंबायना ओरै थांबाय ओरै ओंखाम जायाखै ओमफ्राय बियो बिराद मेंबाय ओमफ्राय जोङो ओंखाम जाबाय जों ओरैबायदि गोथाव जादों जोङो मा बिहरदों गोजौआवहाय बानलु बिहरदों सामब्राम बिहरदों नारें बिहरदों फुरा ओरैबायदि गोथाव होबाय ओमफ्राय बिसोर मा होफैदों जोंनो बानलु फिसा माबा आलु फिसा फिसा मिमि एवनानै जों भाजि लाबोदों आरो जों दा बे मोनफैनाया 4 घन्टासो जाबाय नाथाय दासिमबो हाबनो मोनाखै माखासे हाबग्रोबाय जायफोरा फुङाव फैदोंमोन बिथांमोना हाबग्रोबाय जों फुङाव फैदोंमोन नाथाय जों उनाव हाबग्रोनानै थादोंमोन नाथाय दासिमबो हाबनो मोनाखै नै मानसिफोरा बे जिरायलागासिनो दङ सोरबा सालांदों सोरबा बिदिनो मेथाइ जादों रुटि जादों नायबानो जाबाय नै जेला बेहायनो दङ गावसिनि मानसिफोरखौ सोबाय थादों नाथाय जोंनि बर' मानसिफोरखौ सोआखै आरोना बिसोरो ओरैबायदि आसरित गावसिनि सरकार जाहैबाय नालाय गोबां रायजोफोरा जायबा फैदों बिथांमोना रागा जोंदों दै गोबां रागा जोंदों मानसिफ्रा गोबां रागा जोंदों आरोना मा होनबावनो दा आं मानसिफोरनाव सोंनि एसे नैबे आदा सबजिनाव सोंनि आङो आदा सबजि बेसे गोबाव जाखो नोंनिया 3 घन्टा जाबाय 3 घन्टा आंना 4 घन्टा जाबाय आं हाबनो मोनाखै दाबो मा बुंनो सानो बिथांमोना हाबगासिनो हाबोयो माथो हाले जाग्राफोरखौ जों लायबाथाय टिकेट दानबाबो नाम लिरबाबो हाबनो मोना ना माबा मोनसे बुंनो सानो नामा हाबनो मोननांगौमोन थाबैनो ओमफ्राय नै थाबाय थानाया गथ'बो फैदों दा नै मानसिफ्रा जिरायगासिनो दङ आला खाला मेखिजा आरो जागासिनो दङ आंमोन हाबखाना फैबाय हाबनो मोनाखै जोङो खै घन्टा जाखो जाबाय जोङो बिराद गोबावनो 5 घन्टासो जाबायना जाबायथ' आरो दा नै मानसिफोरा बिसिनिखौ हाबनो होदों दा बिसिनिखौ हाबनो होदों ना बिसिनिखौ जोंनिखौ हाबनो होआखै जोंना खम आरो बिसिना बांसिन आरो दा मा होनबावनो ओमफ्राय जाबाय लोंबाय माबा मोनसे साहा लों बे जिरायफै नायबानो जाबाय नै ओरैबायदि गावसिनिखौ सोगासिनो जफै गावसिनिखौ सोगासिनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो
नोंथांनि मोनथिनायाव बेवहाय जेसेबांनाखि जोबथेसालियाव जोबजानाय इन्दि जोहोलावफोर बिथांमोना जिउ जोबजासे बे जोबथेसालियावनो जिउ जोबजासे ना बिनि सिगांबो गनायनि माबाफोर नोंथाङा खोनानो मोनो? आङो मोननै मोनथाम खोनादों। मोननै मोनथामा मा खायसे अलरेडि 13 बोसोर नामा जाखाबाय जाहैदों। ओमफ्राय बिसोरो जुदि रावबो इनिसिएटिभ लाथाराब्ला 2 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव गाव हारसिंनो गलांनायनि माबा मोनसे परिबेस फैयो जाहैदों। बेखौ आंनो खिथादों सानै साथामसोआ। ओमफ्राय जाय बिथां सासे बबेनिमोनथाय आं बिसेस जायगानि नामखौ बावबाय, बिथाङा फासिनि अर्डार मोननाय आङो जोबोद शेयार खालामदों दहाय। खोब दुखुनि बाथ्रा खिथादों। दा आं बुंदों नाङा, आंथ' बेखिनिखौल'सो बुंबोनो हाबाय। दा बे ओमफ्राय खायसेया 9 बोसोर 10 बोसोर जानाय दं। दा बिथांमोना बुंदों मा माने जोंनि थाखाय सारा बाहेरायाव थांनानै एसे माबा मोनसेसो दैदेनगिरिफोरजों एसे रायलायनानै बा बर' रायजो राजानो एसे मेसेज होदो, जों इसोरनि अननायाव बोरैबा गनाय बायदि बेखौ खावलायदों। आं होनदों जागोन, आं इसोरनि अननायाव आंनि साइडनिफ्राय जा बुंनांगौ सोरजों एप्रच खालामनांगौ आं ट्राइ खालामगोन, आं नाजागोन। आं बे बाथ्राखौ बुंबोनाय जादों आरोखि। जोबथि सोंनाय, जिथु बर' हारिया दिनैसिम आलादा उदां बड'लेण्डखौ सोरजिनो हायाखै, फैबाय थानाय समाव आलादा उदां बड'लेण्डनि जानानै जों बर'नि बिर जोहोलावजोफोरा बबे लामाजों आगान सुरनाया मोजां होनना मा साजेस्ट खालामो? लामायाथ' एखे थोंजोंखालै, ओरैबायदि थोंजों जों खौसे जानानै आवगायलाङाब्ला जोंनि जा आद्रा सिमां आं बुजिदों एबा आं नुहुरदों, बे मालाबाबो खौसे जानानै जोङो सिगां लाङाब्ला बे पसिबोल जानाय नङा। बेनिखायनो आं एखे बिनम्र अनुर'ध आं गुरै खावलायदों। जोंनि एक्स एनडिपिफोरनि 60 जननि जे गोसोआव स्ट्रं आरो जों बायरायाव थानाय बयनिबो गोसोखौ 60 जनाव 60 बोसोरनि थाखाय माने देहायाव मोनसे एलार्जि सोनानै फैनाय बायदि जों गोसोआव गोजोननाय मोन्दों। बिग्राय सार फैदों होननाय लोगो लोगो बयबो गोसोआव रायजो राजाफ्रा ओरैबायदि जोंखौ फैनो थाखाय लैहोर लैहोर खबर लाहरदोंमोन। नाथाय जोंहा माखासे केपासिटि गैयिनि थाखाय जों बादा हरनो गोनां जादों। दा जों गुवाहाटिनि एक्स एनडिपिनि जानानै आं सारनो जेबो हरनो हायाखै। सारखौ नैबे बैसोआव जोंनि थाखाय इसेबां खस्थ' खालायदों, सारखौ आं माने गोलोमदैखौनो फुगारना हरनोसै, जेबो हरनो हाला। सारखौ माने जेबो हरनो हायासै। गोसो गोरबोनिफ्राय जोंनि एक्स एनडिपिनि जानानै माने 60 बोसोरनि मानसिनि जिउआव आरो जोंनि बर' हारिया स्ट्रङै आरो 60 बोसोर आरो सोमावसारलांनोबा खौसे जानो थाखाय जोंनि खाथियाव माने गसंफैदों। बेनि थाखायनो जों जेबो हरनो हायाखै बिग्राय सारनो। बेनि थाखायनो गोलोमदैखौनो जों फुगारना हरबाय, जाहाथे सारा जोंखौ जेबो गाज्रि मोना। रायजो राजाफोरनिसिम खौथि गोजोननाय थाबाय। बिटिआरनि सरकारा थाबैनो बख'नांगौ। दिनै गोबां खस्थ' मोननानै दङ। दिनै गोबां दुखु दाहा सैसोनानै दङ जोङो गाव गावनि फिसायनि थाखाय। दिनै जोंनि फिसायखौ थाबैनो बख'नांगौ।
जोङो बेखौ दाबि खालामो दिनै थाबैनो सौहैनो थाखाय दिनै जागोन होनो मानि थाखाय जाया दिनै मख'गोन होनो मानि थाखाय जाया जोंनो बेखौ नांगौ फिननाय मानो मख'वा दिनै दासिमबो जागोन होननानै मानो मख'वा दिनै जोङो बेसेबा गोबाव नेबाय गावनि फिसायखौ दिनै 8 बोसोर जाबाय दिनै 8 बोसोर बारलांबाय मानो नायफिनाखै दिनै जोंनि फिसाया हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन दिनै हारिनि खामानि मावनानै दिनै बिसोरो मानो दिनै एथ' गोबाव जेलाव सोबजाखो दिनै बिसोरो मानो नायफिनाखै दिनै नायफिननांगौ दिनै खुलुमो गासैखौबो रायजो राजाफोर दिनै सारफोरखौ आंनि फिसाया अमल मोसाहारि आवगाय होनो आफादाव दिनै नायफिननांगौ बिसोरो दिनै मानो नायफिनाखै जोंनि फिसाया दिनै हाग्रायाव खस्थ' मोननाय दुखु मोननांनाय सैनांनाय दिनै जेलावबो बेमार आजारजों सैसोनानै दङ दिनै नायनांगौ बिसोरो दिनै सारमोनहा दिनै गोबां सैसोनानै दङ जोङो दिनै गोबां सहायनानै दङ दुखु दाहा जारला न'खर संसार दिनै थेर बेथेर जालांजोब्बाय दिनै बिखामजोखौ खामग्लिजोब्बाय दिनै मानो नायाखै दिनै मानो गोदाव सोराव दिनै बर' जाथिया दिनै मानो गोदाव सोराव जानांगोन दिनै बिसोरो दिनै जेलावनो खस्थ' दिनै बेसेबां जोङो दिनै सिङाव हाबफैनानै दिनै नुफैबाय जोङो बेसेबां खस्थ'आव थायो बेसेबां जारलायाव थायो मेगनाव मोदै गनानै दिनै जोङो ओंखारबोनांदों बे समाव बिथां बाजैनि फिसाय अमल बा आफादाव आवगाय बेनि सोमोन्दै जों दा जोंहा बेलासि जाबाय थांनो सम जाबाय दा जों भिडिअखौ बेनो फोजोबनोसै नै जों बेनिफ्राय थांसिगोन आरो दा नैबे जाबाय गेमस्रि दैमारिनि गारि बिथांमोना थांसिगोन गोबां इउटुबारफोर दङ आरो एक्ट्रेसफोर दङ थांसै नामा मोना थांसै नामा नोंबो थाङा थांदे नोंलाय माला थांगोन ना थालांसै नहर नैखिजा बयबो ओंखारबोबाय सिङाव जिहेतु भिडिअ लानो मोना नालाय ओमफ्राय नै बिसोर आयंमोननि खोथाफोरखौ मिथिजोब्बाय आरो फिसालाफोरा बोरै दङ बेयावहाय बयबो नायफैबायना जेलाव जोङो खाफाल गोनां होननांगोन जेलावहाय बिदि लोगो हमनो फैबा बहा लोगो हमो हराव लोगो कर्टआवसो लोगो हमनो हायोमोन ना दहाय खिथाखादों जोंहानिबो फैयै फैयै जोंहानिबो खुरमा सासे लोगो मोनबावबाय आङो आदै जायो एकदमबारे उन्दैयाव आं एसां सांबानो फैनाय आरोना जोंहानि खुरमासो जाहैबाय दा गोजोननाय मोनबाय सिङाव हाबनानै गोजोननाय मोनदों माबायदि मोनदों थांनानै जेलाव थांनानै माबायदि मोनदों एसे दुखु नांबोदों आरोना थानो गोसो जादों जायाखै थानोथ' बिदि गोसो जानाय होननायानो फैया जाय बिथांमोना दङ बिथांमोननि थाखाय आं गसाइनियाव आर'ज खालामो जे बिथांमोननि जिउआव माने थाबैनो मोजां टाइम फैथो आरो जोंनि बर'नि जाखिनि माने गिदिर गोलाव बा सालायगिरिफोर बिथांमोना एसे सानथोंसै बिथांमोननि थाखायनो बिसोरथ' जोंनि रियेल हिर' ना जोंनि बर' हारिनि थाखायनो बिसोरो नांनानै दिनै जेलाव थाफैनांदों हारसिं माबा मोनसे दाय मावनानैथ' जेलाव थाफैनाङाखै बिथांमोना एसेबां माने नाजाबोबाय जुजिबोबाय खस्थ' खालामबोबाय बिदि खालामखांनायनि उनावबो एकर्डा जाबाय एकर्डा जाखांनायनि उनावबो माबोरै बिथांमोना जेलाव थानांखो बिदिबा एकर्ड खालामनायनि जेबो जुक्तियानो थायासै होननानै आंबो सानो ओंखायनो थाबैनो बिथांमोनखौ दिहुनथों आरो जोङो बिथांमोननि न'खरनि जायखिनि खबर लानो फैदो बिथांमोनजोंबो रायलायदो बिसोरनि बिमामोन फैदो बिब' फैदो सोरनिबा बिदा फैदो माने ओरैबायदि दुखु नांदों आरोना माने खायसेनि न'खराव बिथांमोनाथ' दङ जेलावनो खिन्थु बिसोरनि फेमिलिफोरा सोरबा बिसोरनि हिन्जावफोरा गारनानै खारदो गथ' गथाय दं दा बिसोरो लेखा फरायनायनि टाइम बिसोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बा बिसोरनो नांगौ बायदि होनो थाखाय बिसोरनि माने बिबै बिबौफोरा बहुद खस्थ' जानांगौ जादों बेफोरबायदि खोथाफोरखौ माने सावरायनानै एसे दुखु मोनदों आरोना ओरैनो बेहाय दंबैसे मोसाबोखो ओरैनो आङो बेयाव मोसानाय जायासै मोसानाय जायासै ना ओहो ओमफ्राय
जोंना टाइमाबो बिराद खममोन जोङो 3 घन्टासो बाहेराव थानांदों जोंनि मानसिफ्रा गोबां जानायनि थाखाय ओमफ्राय जों सिङाव हाबैनो एसेबां थाब चान्स मोनासै ओमफ्राय आंनि देहायाबो मोजां नङा आं बिराद लोमजागासिनो दङ ओमफ्राय बेखायनो आं मोसाया होननानै माने आब' गेमस्रिखौहाय मोसानो होबाय ओमफ्राय जों ज'है मोसानायनि खोथामोन नाथाय आं मोसादिया आरो